सोरहा बिदा दं नोंहा आसा गावनि थाखाय फसायाखै गावनि बिदानि थाखायसो फसायदों बिथाङा बेसे गिदिर खोथा नङा होमबा आंथ' दिनैसिम नुदों सेंग्राफ्रा सिख्ला नुबानो आंना गार्लफ्रेन्ड गैया होननानै थगायग्रा दं बहुत अनेस्ट माने सेंग्राया गावनि बिदानो थाखाय फसायदोंनो बिदानो मारना ना बिदानो लांनानै गावसोर चान्स लानो नागिरदों मा सानमारदों मोजाङै खिन्था बाजै बिदिब्ला आं दिनै नोंथांमोननि गामियाव फैनानै बिबाजैसो जाफैबाय आरो बिदिब्ला दायो थांनोसै समाव बिथांनि बिदाखौ लोगो हमलांनांगोन नङा होमबा ओमफ्राय नोंथांनि बिदाखौ लोगो हमबा नै बिथिं थानाय सेंग्राफ्रा दुखु मोनबालाय मा खालामगोन मोनगोन दा ओइलाय मोनगोननो बिदिब्ला दिनै नोंथांमोननि लागोआव आङो एसे एक्टरसो मोनलांसिगोन आरो ना अह जागोन दायो थांनाय समाव लोगो हमलांसिगोन रोजाबग्रोनोसै नङा होमबा बयबो रंजाबावदो दे जागोन दे दानिया दोंसे बैसागुखौनो स्राय रोजाबनोसै रायजोफोर बैसागु बोथोर जिहेतु नङा होमबा बैसागु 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 दावखौबो दावखौबो दावखौबो
आहा